स' फरायसुला फरायसुलिफोर नैबे नोंसोरनि बिगियान फरा बिजाबनि जि थाखोनि जिथु खोन्दो 1 रासायनारि फिनजाथाइ आरो समानथाइ लास्ट आं हरनाय जिथु भिडिअ बे भिडिअनि जोबथारनायाव आं नोंसोरनो रासायनारि समानथाइखौ माबोरैहाय समानसु खालामनांगौ बेनि बागै खोन्थानाय जादोंमोन। स' दिनै आरोबाव नैबे मोनसे बिदिन्थिखौ लानानै समानसु खालामनायखौ दिन्थिबावनो नागिरदों। बेहाय आयरननि साजों मोनसे दै हगार हरनाय जादों। दै खफ' हगार हरनायनि उनाव मा सोमजिदों Fe3O4 दा फेरसफेरिक अक्साइड आरो हाइड्रजेन गेस सोमजिदों। स' दानिया जों बेखौ बेलेन्स खालामनांगौ। स' बेलेन्स खालामनायाव नोंसोर नुबाय आगदा बेखिनिया जाबाय आगदा आरो ओजोंहाय आगसि। स' आगदाथिंजाय आयरना मोनबेसे दङ? मोनथाम दङ। आगसिथिं खिन्थु मोनसेल' दङ। स' ओंखायनो इयाव मोनथाम दं नालाय आगसिथिंबो जों मोनथाम खालामनांबाय। ओंखायनो बेयाव 3 होदेरगोन। अके अब्ला आयरना बेलेन्स जाहैबाय। ओमफ्राय बेयाव थादेरनाय अक्सिजेनखौ नायदो। अक्सिजेना जाबाय 4। बे 4खौ आगसिथिं नायदो बेसे जाखो? आगसिथिं मात्र मोनसेल' दङ। जों ओंखायनो बे इनि 4 दङ नालाय इखौबो 4 खालामनो थाखाय बेहाय 4 होदेरब्लानो जाबाय। अब्ला अक्सिजेना बेलेन्स जाहैबाय। बेनि उनाव हाइड्रजेना बे 4 जाबनाय 8 जाबाय। खिन्थु आगदाथिं हाइड्रजेना मोनसे माबा मोननैल' दङ। स' ओंखायनो बेखौ बेलेन्स खालामनो थाखाय बे हाइड्रजेनखौ जोङो मा होदेरबावनांगोन? 8 जाना दंथ'। अब्ला बेहाय 4 होदेरनांगोन आरो 4 जाबनाय 8 जायो। स' बेबायदिनो मोनसे समानथाया बेलेन्स जाहैगोन। दानिया जों बेलेन्स खालामनायनि अनगायैबो एबा समानसु खालामनायनि अनगायैबो बे समानथायाव बाहायनाय एबा बाहागो लानाय जिखिनि मुवाफोर बे मुवाफोरनि थाथाया मा बेखौ मिन्थिनो थाखाय जोङो बे मुवानि उनथिंजाय नैबे ब्रेकेटआव गुबुन गुबुन सिम्बल बाहायनो हागोन। स' माबेबा मुवाया गथा जानो हागौ, माबेबा मुवाया लाव लाव जानो हागौ, माबेबा गेसारि जानो हागौ आरो माबेबा दैयारि जानो हागौ। स' बेफोरबायदि थासारिखौ फोरमायनो थाखाय जोङो जे मुवानि खाथियाव ब्रेकेटआव बिनि मोनफा मोनफा सिम्बलखौ बाहायबाय। जुदि बेसाद मोनसेया गेसारि जायो, गेसारि, अब्ला जों बेखौ जि बाहायगोन उनथिंजाय। मुवानि उनथिंजाय ब्रेकेटआव बिदि जि होनाय जागोन। गथा जायोब्ला बेखौ एस बाहायनाय जागोन। लाव लाव जायोब्ला मा बाहायगोन जोङो? एल बाहायगोन। ओमफ्राय आरो मा दंबावो? दैयारि जुदि जायोब्ला बेहाय जोङो इ किउ बाहायनाय एक्वासखौ गुसुङै ए किउ दैयारि, दैजों एसे मिक्स जानानै थानाय बे दैयारि। स' अब्ला नायदो बे समानथायाव जों बाहायनाय जिखिनि मुवाफोर दङ बे आयरना गथा थासारियाव थायो। ओंखायनो बेखौ फोरमायनो थाखाय नैबे ब्रेकेटआव एस होनानैबानो जाबाय। ओमफ्राय बेयाव आयरननि साजों दै खफ' हगारहरनाय जादोंमोन। ओंखायनो H2Oआ बे दै खफ'सो। अब्ला जोङो गेस होननानै मिथिबाय। खफ' माने गेस। अब्ला जों ब्रेकेटआव जि होनना लिरनाय जागोन। ओमफ्राय Fe3O4 फिनजाथाइ जानायनि उनाव जा मुवा सोमजिदों बे मुवाया नैबे फेरसफेरिक अक्साइडआ गथा थासारियाव थायो। बे गथा थासारियाव थायो ओंखायनो गथाबा मा लिरनांगोन जोङो? एस होनना लिरनांगोन। एस। बेनिफ्राय हाइड्रजेन गेस सोमजिदों। गेस बे गेस नालाय ओंखायनो मा लिरनांगोन? ब्रेकेटआव जि होननानै लिरनाय जाबाय। अके अब्लानिया बे समानथाया मोनसे ओंथि गोनां समानथाय जाहैबाय। दा बेनि अनगायैबो समानथायफोराव जों मालाबा बिदुं बाहायनाय जायो। दुंथाय, बिदुं माने दुंथाय, बे दुंथाय बाहायनाय जायो। मालाबा नारथाय बाहायनाय जायो आरो माब्लाबा बे फिनजाथायखौ जाहोनो थाखाय जोङो थुनलायग्रा बाहायनाय जायो। अब्लानो जोङो समानथायनि नैबे जिथु तिरसिन गेजेराव जे तिरसिन बाहायगोन अर्थात जों समानसिन जिथु बाहायगोन बिनि सायाव बे मुवाफोरखौ लिरदेरना होबानो जाबाय। थुनलायग्रा जुदि बाहायदों बेहाय बिदि इनि सायाव लिरना होगोन जोङो। बेनिफ्राय बिदिनो बिदुं बाहायदोंबाबो बिनि सायाव बिदुंनि सिम्बलफोरा एक्सट्रा दंखायो। बिदि आखान्थिथाम महरजों बिदुंखौ दिन्थिनाय जायो। साप'ज बेयाव जुदि बिदुं होनाय जादोंब्ला बिदि सिम्बलखौ बाहायब्लानो जाबाय। बेनिफ्राय आरो बिदिनो थुनलायग्रा बाहायदोंब्लाबो बेबायदिनो तिरसिननि सायाव जों जा थुनलायग्रा होयो माबेबा मुवाखौ होदेरोब्ला जाय फिनजाथाया बाङो ओंखायनो बे मुवाखौ थुनलायग्रा होननानै बुङो। थुनलायग्राया गावनि जे फिनजाथायाव माने बाहागो लाया खिन्थु हेफाजाब होयो। अके स' ओंखायनो बेखौ स्पेसियेलि बाहायदोंब्ला नैबे तिरसिननि सायाव लिरनाय जायो। बेबायदिनो गोबां फिनजाथाय आरो बेनि बिदिन्थिफोरखौ नोंसोर मोनगोन। बे बिजाबावबो माखासे एग्जाम्पल होखानाय दङ। बेफोरखौ नायदो। ओमफ्राय भिडिअ बेयाव गासैखौबो होजाया। दानिया आं कुइसनखौ एसे सावरायनोसै। नैबे पेज नम्बर 6 नोंसोरनि बे फरा बिजाबनिनो पेज नम्बर 6 बेवहाय कुइसन नम्बर 1, 2, 3 ओरैहाय दोङो। बेयाव थानायखौ गासैखौबो आं होजोबाब्लाबो खायसे खायसेखौ सावरायगोन। जेरै से नाम्बार फार्स्टआव मा होनदों? से नाम्बारा दोंसे मेगनेसियाम बिटाखौ बाराव सावनायनि सिगां मानो साखोन सिखोन खालामना लानाय जायो?
जों मिथिगौ माबेबा मोनसे मुवा बिखेखै धातुफोरखौ जों जुदि बाहेराव गारना दोनोब्ला बिसोर माराम जायो बिनि सायाव माबा माबि गुबुनखौ मुवाफोराव अरजाबनानै थायो अरजाबनानै बिसोरो क्लराइड महरनिसिम सोलायनानै थायो बा अक्साइड महरसिम सोलायनानै थायो बायदिनो गुबुन गुबुन मैलाफोर बेहाय अरजाबनानै थायो स' बेफोरखौ जों बाहायनायनि सिगां मा खालामो साफा खालामना लाग्रोनांगौ नङा होमबा स' बेफोरबायदिनो मेग्नेसियाम फिटायाबो मोनसे धातुनिनो बानायनाय मेग्नेसियामनिफ्रायनो जानाय जों ओंखायनो बे मेग्नेसियामाबो जिहेतु धातु बेवहायबो अक्साइड बा क्लराइड बा बिदिनो गुबुन गुबुन मैलाफोरा अरजाबनानै थानो हागौ जों ओंखायनो बेखौ बाहायनायनि सिगां साखोन सिखोन खालामना लाग्रोनांगौ अके स' नेक्स्ट कुवेश्चन नम्बर 2 बे कुवेश्चन नम्बर 2 आव नोंसिना दङ बे कुवेश्चन नम्बर 2 आव दङ जे बेरियाम क्लराइड प्लास कुवेश्चन नम्बर 2 नि 2 खौ होदो दे आङो बेखौ 1 आरो 3 आ एसे गोरलैखा नोंसोर नाय बेखौ स' कुवेश्चन नम्बर 2 नि 2 बेरियाम क्लराइड प्लास एलुमिनियम सालफेट बेरियाम होनब्लानो मा सोमजियो बेरियाम सालफेट प्लास एलुमिनियम क्लराइड सोमजियो स' बे बाथ्राखौ जोङो माने मा लिरनांगोन समानथाय लिरनांगोन लोगोसे माने मा बाहायनानै बिसोरनि जितु दिन्थिसिनाय बा फर्मुला बे फर्मुलाफोरखौ बाहायनानै समानथाय दानांगौ स' अब्ला मा होनदों नायदो बेरियाम क्लराइड कुवेश्चन नम्बर 2 नि 2 दै बेरियाम क्लराइड बिनि फर्मुला जाबाय आं गाहायाव लिरदों बेरियाम क्लराइड BaCl2 जाबाय बेरियाम क्लराइड प्लास मा लादों होनदों एलुमिनियम सालफेट स' एलुमिनियम सालफेटआ जाबाय फर्मुला Al2SO4 बल्टिं 3 SO4 बल्टिं 3 जाबाय एलुमिनियम सालफेट बेनिफ्राय मा सोमजिदों बेरियाम सालफेट सोमजिदों बेरियाम सालफेट स' बेरियामा जाहैबाय बी याव फिनजाथायखौ खेबसे नाय बेरियाम क्लराइड आरो एलुमिनियम सालफेट बेजों मा सोमजिदों बेरियाम सालफेट सोमजिदों आरो बेनिफ्राय एलुमिनियम क्लराइड सोमजिदों एलुमिनियम क्लराइड अके होमब्ला फर्मुलाखौ जों ओरै लिरनांगोन BaSO4 जाबाय बेरियाम सालफेट नैबेयाव Al2SO4 बल्टिं 3 एलुमिनियमनि अरजाबा 3 एलुमिनियमनि अरजाबा जाबाय 3 मोनसेनिया दै स' मोननै दङ नालाय ओंखायनो गासै 6टा जाहैगोन बेनि अरजाबा मोननै नालाय 6टा जाहैगोन सालफेटनि अरजाबा 2 सालफेटनि अरजाबा 2 अर्थात नैबेखौ लिरदों सालफेटनि अरजाबा 2 जायोब्ला गासै मोनथाम लानाय जादोंब्ला अब्ला अरजाबा गासै बेसे जाहैगोन 3 + 6 स' नायदो होनबा एलुमिनियामा 6टा बे सालफेटनि 6टा एरियाव अरजाबनानै मोनसे खौसे सोमजिदों स' खिन्थु नैबेहाय बेरियाम सालफेट बे बेरियाम सालफेटनि अरजाबा 2 बेनि अरजाबा 2 सालफेटनियाबो 2 स' ओंखायनो बेयाव बेरियाम मोनसे सालफेट मोनसे ओरै लानानै मोनसे खौसे मुवा सोमजिदों स' नेक्स्ट मा जादों एलुमिनियम क्लराइडखौ सोमजिदों एलुमिनियम क्लराइडखौ प्लास AlCl3 होननानै लिरदों जोङो एलुमिनियम क्लराइडआ माबोरै जादों नायदो एलुमिनियमनि अरजाबा 3 ओमफ्राय क्लरिननि अरजाबा खिन्थु मोनसे क्लरिननि अरजाबा सेल' ओंखायनो मोनथाम क्लरिन लादेरनानै बेनि गासै अरजाबा 3 जाबाय एलुमिनियमनिबो 3खा अब्ला 3 जों 3 अरजाबलायनाय जानानै बेनि खौसेया AlCl3 जायो दा खालि जोङो मा खालामनांगोन बेलेन्स खालामनांगोन समानसु खालामनांगोन स' समानसु खालामनायाव आं ओरैनो बुंखादों समानसु खालामनायाव बे बिसोरनि गावबागाव जिथु फर्मुला बे फर्मुलायैनो थागोन खालि जोङो मायबा अनजिमा नांदेरगौबा बे सिगांथिंजाय होनाय जागोन आरो सिगांथिंजाय अके होमबा बेसे होनांगोन नायदो स' नैबे बेरियामाथ' ओरैनो समान दोनथ'खायो खिन्थु जोङो बेरियामखौ नायथ'वा गुबुनखौ नायगोन नैबे Clखौ नायदो Cl क्लरिनारिहाय बेसे जोङो 2 दङ खिन्थु आगदाथिंजाय क्लरिना बेसे दङ 3 दङ आगदाथिंजाय क्लरिना 3 दङ ओमफ्राय ओजोंहाय एलुमिनियामखौ नोजोर खालाम आगसिथिं एलुमिनियामा 2 दङ आगदाथिं 1 दङ नुबाय सालफेटआ इहाव 3 दङ बे सालफेटआ 2 दङ ओंखायनो आनबेलेन्स बेयो गोरोबाखै ओंखायनो बेखौ जों मात्र बेगें महर समानथाय होनना बुंगोन अब्ला समानसु जानो गोनांब्ला मा होनांगोन
जों फार्स्टआवनो एलुमिनियामखौ दांब्लानो गोरोबहैगोन बेयाव एलुमिनियामा बेवहाय बेसे दङ 2 दङ एलुमिनियाम बेयाव 2 दङ स' ओंखायनो नैबेयावबो एलुमिनियामखौ जोङो 2 खालामनो थाखाय नैबे सिगांथिंजाय 2 होदेरब्लानो जाबाय स' एलुमिनियामा बेलेन्स जाबाय माने एलुमिनियामनि थाखाय जोङो 2 होनाय लोगो लोगो क्ल'रिना बांहैबाय क्ल'रिना बेसे जागोन 3 दंखायो ओमफ्राय मोननैजों सानजाबबा 3 सानजाबनाय 6 क्ल'रिना 6 ता जाहैबाय जों ओंखायनो आगदाथिंजाय क्ल'रिना 6 जाबाय खिन्थु आगसिथिं क्ल'रिना मोननैल' दङ जों ओंखायनो बेखौ बेलेन्स खालामनो गोनांब्ला जों बेयाव मा होनांगोन नायगोन 3 होनांगोन 3 होनांगोन 3 होयोब्लासो क्ल'रिना 3 जाबनाय 6 जोंहायबो 6 होनखादोंमोन बेलेन्स जाहैबाय ओमफ्राय बेरियामा बेहाय मा दङ बेरियामा 3 जाबाय बे क्ल'रिननि थाखाय जों 3 होनाय लोगो लोगोनो बेरियामाबो 3 जाफाहैबाय अब्ला आगसिथिं बेरियाम 3 आगदाथिंबो जों 3 खालामनोसै ओंखायनो बेहाय 3 होना होदों होमबाने मा जाखो बेरियामा 3 आगसिथिं आगदाथिं गोरोबबाय सालफेटआ बेहाय सिगाङाव 3 होनाय लोगो लोगो बे सालफेटआबो 3 जाहैबाय आगसिथिं मा दंमोन सालफेटआ आगसिथिं सालफेटआ 3 दंमोन नैबे 3 मोन ओंखायनो गासै गुदि मुवाया बेयाव बेलेन्स जाबाय समान समान जाबाय बे समानसिननि आगसिथिं आरो आगदाथिं समान समान बिबांनि खौसेफोर दङ एबा गुदि मुवाफोर दङ जों हिसाब खालामनानै नायबाय स' बेफोरबायदि समानथायखौ जोङो बेलेन्स इकुवेसन एबा समानथो समानथाय होननानै बुंनाय जायो अके स' बे जाहैगोन सोंनाय 2 नाम्बारनि 2नि फिननाय बेबायदिनो खालामनांगौ होमबा बाखि 3 आरो 3खौ नोंसोर निजेनो खालाम स' कुवेसन नम्बर 3 बे कुवेसन नम्बर 3 आव मा होनदों जे गाहायनि फिनजाथायफोरनि थाथायनि दिन्थिसिन बाहायनानै मोनसे समानसु रासायनारि फिनजाथाय लिर दिन्थिसिन बाहायनानै बे 3 नाम्बारनि 2खौ आं नोंसोरनो बिदिन्थि हिसाबै होनोसै 3 नाम्बारनि 2 बेयो 3 नाम्बारनि 2 बेयाव मा होनदों सडियाम हाइड्रक्साइड गलिलाव दैयाव हाइड्रक्लरिक एसिडनि गलिलाव दैयाव जों फिनजाथाय जानानै सडियाम क्लराइड आरो दै सोमजियो स' फार्स्टआव मा होनदों सडियाम हाइड्रक्साइड NaOH जाबाय सडियाम हाइड्रक्साइड बेखौ जोङो दैयारि एबा जिहेतु दैयावनो लाखानाय जादों बे दैलाव दैजों मिक्स खालामनो थाखाय ओंखायनो बे दैयारि इकुवेसन होननानै बेखौ जोङो ओमफ्राय हाइड्रक्लरिक एसिड HCl जाबाय HCl हाइड्रक्लरिक एसिडआबो इकुवेसन बेबो दैयारि दैलाव जुदि जायोब्ला खादामजों दैलावखौनो बाहायनाय नालाय ओंखायनो इकुवेसन होननानै लिरजागोन बेखौ बेनिफ्राय नेक्स्ट मा जायो बेजों फिनजाथाय जानानै सडियाम क्लराइड आरो दै मा सोमजिदों NaCl प्लास दै H2O NaCl सडियाम क्लराइड बे सडियाम क्लराइडआ थालायाव गोदि जनानै थागोन स' ओंखायनो बेयो NaCl एश होननानै जों गथा थालायाव गथायै थागोन नालाय दैयाथ' दैलावनोखा ओंखायनो लिकुइड होननानै बुंनाय जागोन दा जों बेनि थाथायखौ जोङो फोरमायबाय ओमफ्राय समानसु खालामनांबाय दानिया समानसु खालामनांबाय समानसुआव मा जानांगौ बे आगसिथिं थानाय जिखिनि मुवाफोर बेयो आगदाथिंनि मुवाफोरजों समान समान जानांगौ अब्ला बेखौ नोजोर खालाम नै आगसिथिंजाय सडियाम मोनसे दङ आगदाथिं सडियामाबो मोनसे दङ ओमफ्राय अक्सिजेना बेयाव मोनसे दङ आगदाथिंबो अक्सिजेना मोनसे दङ हाइड्रजेना आगसिथिं टटेल मोनसे आरो बेजों मोननै बेबो H2 स' ओंखायनो गोरोबखाबाय ओमफ्राय नैबेयाव क्लरिन थाबावदों बे क्लरिना मोनसे ओजोंहायबो क्लरिना मोनसे अब्ला आगसिथिं जेसेबां दङ आगदाथिंबो बे एखे बिबांनि गुदि मुवाफोरा दंखायो ओंखायनो बे समानसु जाखानाय खालि जोङो बेयाव बिसोरनि थाथायखौ लिरनानै दिन्थिबाय अके स' बेखिनियानो उननि भिडिअ आङो गुबुन बेनि उननि पार्टखौ हरलायगोन